बुंनो थाङोबा लरेन्स इस्लारिजों आसुगुर गावगासेबो रुजुजाया सेउलि महिलारिया। आङो क'क्राझारनि सोमोन्दै आं बेखौनो बुंगोन जे लरेन्स इस्लारिया सोरमोन आरो दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय जाय बिजाथि सेउलि महिलारि रायजो राजा आइ आफाया लरेन्सखौ सिनायै गैया। बे जाहैबाय जोंनि बर' हारिनि बर' जाथिनि जातीय संगठननि सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जाबोनाय दिनैनि नङा। आब्लें गथ'निफ्रायनो बिथाङा जाथिनि थाखाय नांबोदों, हारिनि थाखाय गावखौनो बाउसोमबोदों। बेहा मोनसे बेकग्राउन्ड दङ। नाथाय सेउलि महिलारि मा दं? बेहा मा बेकग्राउन्ड दङ? बिथांखौथ' जों बयबो रायजो राजा आइ आफाया मिथिगौ जे बियो सासे हाग्रामा महिलारि सारनि बिसि होननानैसो मिथिगौ बेखौ। बे सासे फरायसामोन, स्टुडेन्टमोन। बिथाङा स्टुडेन्ट समनिफ्राय बा दा बैसो जाबाय, हाबा जाबाय जोंहा हाग्रामा महिलारि सारजों। दा हाग्रामा महिलारि सारजों हाबा जानानैसो बेखौ सेउलि महिलारि होननानै मिथिगौ। बिथाङाथ' जेबो बेकग्राउन्ड गैया। बिथाङा ना आबोबनि मावबोदोंमोन, ना आथोबनि मावबोदोंमोन, ना माबा मावदोंमोन, ना एमसिएलए जादोंमोन, ना समाजनि माबा खामानि मावदोंमोन, ना साहित्य सभानि मावदोंमोन। बेहाथ' जेबो बिनि बेकग्राउन्डआव रायजो राजा आइ आफाखौ सिबिबोनायनि जेबो गैया। दा जोंहा लरेन्स इस्लारिजों एकदम बिनि आसुगुर गावगासेबो रुजुजाया। बुंनो थाङोबा लरेन्स इस्लारिजों आसुगुर गावगासेबो रुजुजाया सेउलि महिलारिया। आरो दिनै रायजो राजा आइ आफाया जोंखौ अनथों होननानैसो लिडारखौ नागिरो। जोंखौ अनथों, जोंनि खैफोद आफोदखौ नायथों, सुजुग सुबिदा मोनथों जोङो होननानैसो रायजो राजा आइ आफाया लिडारफोरखौ नागिरो। दिनै बेबायदि लिडारखौ नागिरनायाव रायजो राजा आइ आफाया क'क्राझाराव जोंहा थांनाय बाराव एमएलए देरहाहोबाय लरेन्स इस्लारिखौ। दिनै मावा नङा गोबां मावबाय, नैबे लरेन्स मावनाय, नैबे लरेन्स मावनाय। आरो हिसाब नांगौबा जोंनाव बिफै, जों लरेन्सआ एमएलए जानानै मा मावखो बिनि फिथाइखौ, बिनि फिननायखौ जों होगोन। आरो रेकर्डखौ जों होगोन। लरेन्सआ मा मावखो बिनि रेकर्डखौ नांगौबा लांफैनो हागोन जोंनाव बिनानै। हरगोन जों, मानसि फाथायहर रेकर्डखौ नांगौबा। मावाखै होननानै बुंदों। दिनै सेउलिया जेरावखि थाङा मानो गावनि बिबुंथियाव बुंदों लरेन्सआ जेबो मावनो हायाखै। मावनो हायाखैबा रेकर्डखौ नायनोबा फैथों। आरो आं बुंनो नागिरदों सेउलि महिलारिया मा मावदोंमोन? जेनथ' बिनि फिसायासो मावदोंमोन, एसे एनै सिफ जानानै मावबोदों। बेथ' खामानि मावबोदों 17 बोसोर। मावाखै होनो नागिराखै आं। सिफ जानानैथ' मावखानांगोन, मानोथो आन्दलन खालामा, नङा होमबा? मावबोदों, मावा नङा मावदों। दा बेयो फिसायासो दङ क्रेडिट, हिनजावआथ' गैयाना। हिनजावआ मा मावदों? बिसि फिसायबानो दे फिसाय मावनायानो आं मावनाय होनगोन, बेथ' नङाना। जोंखौ बुंनो नागिरदों माने बिपिएफ हान्जानि मानसिया, बेलाय मा मिथिगौ जाम्बि मानसि। जोंहाबो रेकर्ड दं, जोंनि बेकग्राउन्डखौ नायथों, बोलानानै लायथों माखासे जोंनि जारिमिनफोरखौ, जों मा मावबोनाय। उदैयाव फिसा लानानै जों आबोबनि खामानि मावबोनाय मानसि। 2004निफ्राय आं सासे प्रेसिडेन्ट सिटआव निसिमायाव मावबोनाय मानसि। 7 बोसोर निसिमायाव आङो आबोबनि प्रेसिडेन्ट जाबोदों। बिनि उनाव आङो डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट मावबोदों। आरो बिनि उनाव आं 2015आव राजनितिकआव जइन जानानै दिनै आं रायजो राजा आइ आफानि खामानि मावगासिनो दङ। होमबा सेउलिया मा दं? लरेन्सआथ' बेकग्राउन्ड दङ, बेहा मा दं? होमबा आं दिनै बेखायनो बुंनो नागिरदों रायजो राजानि गेजेराव रायजो राजाखौ मोजां मोननोबा, रायजो राजाजों मोजां मोनजानोबा मोजां खामानि, गावखौनो सिम्पोल सासे आइजो हिसाबै देखायनांगौ। रायजो राजाजों गोबालायनानै रायलायनांगोन, रायजो राजाखौ अननांगोन, रायजो राजानि आथिं हमनांगोन। होमबासोना नोंखौ बे जोंखौ सिबिमारगोनदां, बे जोंखौ नायमारगोनदां होननानै आसा थायो। नाथाय बियो केम्पेनिं मोनफ्रोमबो गावनि माबा लेट्रिनखौनो लानानै थांफायोबा बोरै मोजां मोनगोन? क्र'रनि गारि लानानै बेरायबा रायजोआ मोजां मोनगोन नामा? मोजां मोना। रायजोखौ सानदों बियो आंनि मिथियाव बिराद मानसि जादों होननानै, नाथाय बै गारिखौसो नायनो थांदों। मा गारि बेलाय? ससियेल मिडियायाव नुदों, ओरैनो क्र'रनि गारि बियो होननानै नायनो थाङो मानसिफ्रा। आरो बेखौ हाग्रामा महिलारि सारनि हिनजाव होननानैसो नायनो थांदों बेखौ।
बेखौ केन्डिडेट ओरै जोंनि खामानि मावगोन होननानै नायनो थाङाखै बेखौ जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि सारनो माबायदि थायो होननानैसो नायनो थाङो गोबाङानो बुंहरदों जों नायनो थांबाबो नुवाखै होननानै बुंदों दा बेखायनो आं बुंनो नागिरदों क'क्राझार एरियानि मानसिफ्रा लेखा गोरों गोजा साननो हानाय गोजा दिनै बिथांमोनहा बिजिरदों हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारिया MLA जायोबा मा जागोन लरेन्सआ जाफिनोबा मा जागोन लरेन्सआथ' गोबां खामानि मावबाय मावा नङा आरो बियो सादा सिदा रायजो राजा आइ आफाजों साधारन रायजोजों मिलायनानै थानो गोरों मानसि बियो जोंहा लरेन्स इस्लारि फंबाया दा बेखायनो आं बुंनो नागिरदों क'क्राझारावबो जोंना लरेन्सआनो देरहागोन बियो रोखा आरो जोंजों सिं सिं गोबाङानो रायज्लायहरदों रायजोफ्रा ओइ जों बेखौ नायनोसो थाङो जों बेनो भट होनो थाङाखै होननानै बुंदों आरो मोनसे खोथा रायजो राजाया ओरैबायदि बिसार खालामबावदों न'खरानो बिसिना राजनितिकखौनो माने गावनिसो खालामबाय दा गावहानो जुदि गासैबो सुबिदाखौ लायोबा गावनो सासे चिफ जाबाय हिनजावखौ MLA खालामनो नागिरदों बिबोनांखौ EM खालामबाय आरो गाबोन फिसाला देरबा MCLA खालामगोन बा न'खरावनो माने राजनितिकआनो मोनसे गावनि न'खरसो जाबाय दा गुबुनखौबो सुबिदा होनांगौ ना आरो आं बुंनो नागिरदों क'क्राझाराव बे सेउलि महिलारिखौ होस्लायस्लाय जोंहा आब' दंमोन जे आब' प्रमिला रानि ब्रह्म बिथांखौ लास्ट चान्स खेबसे होबावनांगौमोन बे दावहारु आब'आ सासे दावहा नांबोनाय जोंहा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारजों जोंनि बिफाजों बियो दावहा नांबोनाय आब'आ जेब्ला आं क्लास 6आवमोन 6-7आवमोन 1986आव आं क्लास 6-7 फरायनाय बे समाव आब'आ आथोबनि प्रेसिडेन्ट जानानै जेब्ला जोंनिथिं मेल मिटिं खुंहैयो उपेन्द्रनाथ ब्रह्म बिफाजों अब्ला आब'आ लिडारखा नालाय आथोबनि प्रेसिडेन्टखामोनबा अब्ला बिनि बिबुंथिखौनो गसंख्रांलायोमोन बिनि रावफ्रावनो जोंनि खोमोना गसंख्रांलायोमोन दा बिनि मावबोनाय बिथांनि साहसफ्रावनो जोंबो दिनै लिडार जानो ओंखारदों दा जों दिनै लिडार जादों रायजो राजा आइ आफाखौ जोङो नायलांनो होननानै सिबिनो होननानै दिनै जोङो UPPआव थानानैबाबो जों रायजो राजानि खामानि मावदों दा जों लुबैदोंमोन आब'आ इसेबां खामानि मावनाय रायजोनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय गावखौनो दा बेखायनो एबार खेबसेखौ लास्ट चान्स होबावबानो जायोमोन ना इसिबां जुदि आइजो माहारिखौ सनमान होनो गोरोंमोनबा जोंहा मानगोनां हाग्रामा महिलारि सारा आब'खौ मानो नुदिया बे खेबसेखौ होबानो जायोमोन आब'खौ साननो हागौ बिथांमोना दिनै सेउलि महिलारिखौ होनायखाय जेनगोनखाय आब'खौ रायखांदों होननो साननो हागौ नाथाय जों माब्लाबाबो बेखौ बुंनो नागिराखै आब'आ सनमान गोनां बेलेग पार्टि मालाय मा जानो जोंनि बियो बिब' गेदेर एखायनो जोङो लुबैदोंमोन आब'आबो गोरों नङा रोंगौ गोरों मानसि मन्थ्रि जाबोबाय MLA जाबोबाय गोबाव बोसोर 30 बोसोर बिथाङा दा बेखायनो लास्ट चान्स बैसोआबो गैला आरो बे 5 बोसोर थाबावनांगौबा आरो बैसोआ बारा जालांसै दा बेखायनो जों लुबैदोंमोन आरो आब'खौ होजानो BPF हान्जानिफ्राय नाथाय दिनै गावनि न'खरावनो लाजोबबाय दा बेयो रायजो राजाफ्रा मिथिगौ बयबो नोजोर होदों आब'खौ मानो एंगारनानै दिनै मानो गावनि बिसिखौ मानो होखो नैबे कुइसना फैदों ओंखायनो दिनै रायजो राजाया सेउलि महिलारिनो भटखौ होनाय नङा जोंहा लरेन्स इस्लारि बिथांनोनो होगोन आरो बिथाङा 100% देरहागोन